Hey guys, दा जों बेदर संजानो नागिरदों फारौ बेदर माबायदि नुदों नै बियो फारौ बेदर नै बियो बयलार बेदर नैबे जाहैबाय दै बथल आरोना ओंख्रि दङ नायाव थाव संख्रि बानलु बेलाहि नै अदाबा बिथिं जोंना बेदरखौ एवसिगोन जों नायबाय थादो जायगाफोरा हाजो खाथिनो हाजोआबो इथिंनो हाजोआबो नुबाय हाजोआ जायो जोबोद समायना नुखायो हाजो खाथिखाय मोजां नुदोंबा साबस्क्राइब खालामना होबानो जाबाय बायला जिला इउटुबार फेसफोरखौ नायनोबा जायगाखौ दुब्लिबारियावसो ओमफ्राय दा न'फोराव हाया नालाय खारखांबोनांगौ जायगाफोरा खाथिखा नालाय समायना रमायना नुखायो जोबोद समायना नै दा दौबाय फ्रायसो थागोन बेदरा मोनहां एकदम बरिया माबाय जाबाय मोनबाय थांबानो जाजासिगोन आरो बरिया